फोथाय औ जोंहानि न'खराथ' जोबोद गोरिबलै आरो नोंसानि न'खरा जाहैबाय बेसेबांबा माहाजोन। फारसेथिं नायोब्ला जोंहा थानोनो न'आनो गैबावा। जोंनि मोजां मोनज्लायनाया जाफुंगोन दा बे? मानो जाफुङा? नों मानो बिदि बुंबाय थायो दिदोम? आं आफाजों रायलायगोन ना। आंनो खालि नोंखौल'सो नांगौ। आयंआ जोंनि बाथ्राखौ गनायना लागोन दा बे? नों बेफोरखौ जेबो साननाङा, आं दं ना। गिखांनाय मोनोलै मानोबा। जुदि नों कलेजाव थांनानै गोसो सोलायहैयोब्ला। आं बेलेग बायदि नङाथ' दिदोम। आं नोंखौ गोसोजोंसो मोजां मोनो। नोंखौ आं अराय सम लाबाय थागोन। नंगौना फोथाय? थेवबो मानोबा एसे गोजान जाब्लानो मानोबा गोसोखौ गिखांनाय मोनोलै। नों बिदि जानाङा दिदोम। बिदि साननाङा नोङो। आं थांसै दिदोम, मोनाबो जाबाय। आफाया दा गोबाव जाबा रायगोन। थाथ'दो। थाथ' दिदोम। ओइ बाजै बाजै खापसे लाबोबाव जुमाया खापसे लाबोबाव बाजै न' गैला बेखौ आं बेनिफ्राय न'आव गैला लांनोसै हा गैला बेनिफ्राय जागोन दे बाजै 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 फैलाय फैलाय बाजै नैखौ न'आव लांनोसै आं आखौ गाबख्रा हरबाय थाखो खापसे लाबोबाव बाजै बेखौ न'आव लोंहैसै आं खापसे लाबोबाव बाजै जुमाया गोसाथार मोजांथार ओइ बाजै मानो एसे गोबाव जाहैखो बाजै रहाय फाग्ला र' माथो जाबाय थाखो फाग्लायालाय आरो लाबाव बाजै लास्ट बाजै लास्ट गैला एबारनिफ्राय फैसा नांला बाजै नांला सानफ्रामबो बाखिल' लोङो फाग्लाया लाबो बाजै एबारनिफ्राय नांला जासिगोन आंना बेजोंनो बाजै ओइ बाजै बाजै फैसाया बेसे जाखो मैयानिजों दिनैनिजों दाजाबनानै 80 थाखा जाबाय बिबोनां गदाय बाखि बाजै सानफ्रोमबो बाखिबालाय माजों माइरं बायफिननानै जुमाय मावनो गाबोन होगोन गाबोन थगायनाङा दे बिबोनां थगाया बाजै थगायनाङा दे आं थगायग्रा मानसि नंखाया हाजार लोंबाबो थगायनाङा बेजोंनो न'खर सोलियो बेजोंनो जागोन गथ' गथाय बाजै फोरोङो जागोन रिबाय हनै खर' गावलै मबाइल गैजायफोरालाय ए मबाइल थाजानायखौ दुगा थोद जाम्बा बर'जों बर' फैदोब्रा थोद बिदिबा मोजां गेले देलै मोजां गेलेलाय नोङो हनै बेलथायबाय बिरदोलै फैदोलाय लुवाला बे संसाराव गैया बोराया रावबो गैया
मा अ मा जाखो सेरेब लादों आंहा बेखौ दा हराव न'आव लोंहैनांगौ हरदोब्रा एसे होआ बेखौ मोना आंनोनो होलाय आरोना नोङो फंबाय होनो हानाय नङा आंहा बेखौ दा न'आव आयं फिसायो मा फंबाय बावलायला आङो दा हराव आंहा बेखौ लोंहैनांगौ दै माबा मोनसे खोन्थानो गोनांमोनलै आयं मा खोथा हा ओइ नोंनि फिसालायालै बिरखांनाव थाङै थाङै फिसाजोखौसो गोसोथोबायना आयं हा नोंगौ आयं मा होनखो नों आयं नंगौलै नोंगौ नोंथ' बिरखांखौ नायनो हाथारालै हायाथ' आरो जालायबायसो गथ'नाया गोसोथोलायबायना आयं सेरेबा हरदोलै बेथ' माब्लाबाबो जानो हानाय नङा गामिनि मानसिफ्रा मिथिजोब्बायना आयं हा र' न' थांनि आं आयं थांनि आं दे थांना गोगोम रायहैदो नों जागोन आयं होख्लायहैदो जागोन मोनहैसिगोन एबार फिसालाया इयो होद नोंलाय मा मालाय न'खराव नांजाबाय थायोब्रा आरे फिसालाया बांद्राय दुगाखालै ओरैनोबाबो बे बिरखांनि फिसाजोआ आंजों समायखाथारोलै जालुसो हेद मालाया जाक थाक जोंहा गावदोलाय दे हेद गेम गेलेना मा मोनो सेटिसफाइ मोनोब्रा सेटिसफाइ जाम्बा सेटिसफाइ खालामनोबा कमेडि भिडिअ बानाय बांसिन मोनगोन आरो फेमासबो जाबावगोनसो हा नंगौ औ नंगौ मोजां खामानियाव मानोथो गोबाव होनबालाय थ'दो थ'खादो है र'लै र' बे संसाराव रावबो गैया ओइ साला सैमा नोंबो आं बायदि जागारग्रासो खामानि गैया दामानि गैया खिथा नोङो आं फिसालाखौ रायनि र' बे संसाराव ओइ बैसागि आफा मा मानो एसेबां लोंना फैलायखो नोङो फै उन्दुनोसै फै ओइ र' मा जाखो ओइ र' मा जाखो आफा फिसा नों मानो बै बिरखांनाव थांबाय थायो नोंथ' आंनि खोथा फंसेबो खोनासंला आंनि खोथा मानिला नों मिथियो बिरखांजों आंजों मा सोमोन्दो दंमोन मिथिया आं दिनै मानो लामा लामा सेंग्राफोरनिफ्राय खोनानो मोनखो नै फिसा खोनासं बिरखांजों आंजों मोनसे समाव जोबोद लोगोमोन नोंनि आइया बिरखांनि बिनानावसो फिसा नों आंनि असे फिसा नङा जाय समाव आंनि जिउखौ दाखा जोमाया साग्लोबना होफैदों नोंनि नोमाया सानसे समाव गुबुन सेंग्रा मोजां मोनदोंमोन जेब्ला बिसोर सानैजों हाबा जाना न'आव हाबफैयो अब्ला आंनि लोगो बिरखाङा बिसोर सानैखौ न'निफ्राय होखारहरो द' दान थानायनि उनाव नोंसा नोमाया जेब्ला गावनि न'आव फैफिनो अब्ला बिरखाङा मिन्थियो दे बिनि गोरबोआव गोरलै गथ' दं जायनि जाहोनाव गामिनो मिन्थिहोआबालानो
नोंनि नोमाखौ आंनो बिरखाङा स्रोदनो खुमायो जायनि जाहोनाव नोंनि नोमाखौ बिरखाङा आखाइ खबजबनानै आंनो अनो आंनिनो आंगो लोगो जानायनि थाखाय उफाय गैयैयाव नोंनि नोमाखौ आङो हाबा लायालासिनो आंनि न'आव दोनफैयो नोंनि नोम्फाया आं नङा फिसा नोंनि नोम्फा अरिजिनेला बेसेबांबा गोजानावसो दंहैयो जायखौ रावबो मिथिनो फिसा हर थौबाय आं उन्दुनोसै फिसा होमब्लाथ' फोथाय आंनि बिनानावसो फोथाय नों सोमोन्दोआव आंनि बिनानावसो जायो जों सानैनि मोजां मोनलायनाया माब्लाबाबो जाफुंनाय नङा मानो एसेबां गोरोन्थि मावफ्लांखो आं नोंखौ मोजां मोननानै बिदि होनना मिथिबा माब्लाबाबो नोंनि फारसे मेगन खोख्लैयामोन आं आं नोंखौ मा गोसोजों बावनो हानोलै नों आंनो मानो गासैबो जारिमिनखौ खोन्थानो हाबा जेरै दं बिदिनो थानो लोङामोन दिदोमसा बबाव थांजोबखो साथाफ्राबो बेयावनो आलाय सिलाय मा होनदों दिदोमखौ नागिरफैदों नोङो ओंखामा बोरो हाब मानो बेबायदि लोंना फैलायखो नों बिफा लोंनायनिल' खोथा नङा आंनो ओंखाम नांगौ बोरो फैसाया बेसे दं बोरो गैया थाइसेबो फैसा गैया हद मानो बेबायदि नोङो बिफा नोङो साला ओंखामबो संना दोना सुनि खाफाल लांना नोंखौ लाना नों मानो बिदि खालामो आंखौ साला नोंनि नोंदा बिरखांनि थाखायनो फस्थायबाय आङो फस्थायबाय बिफा नों मानो बेबायदि जालांखो आयो ओइ थांसै आं गैला आंनि न'खरा आलाय सिलाय जालांजोब्बाय मानो बेबायदि जालांजोबखो सिगांनिफ्रायनो जेसेबां भुगिनांगौ भुगिबोबाय आं हाय गसाइ हे गसाइ मानो बेबायदि खाफाल हरखो नों आंनो Roll! Action! Đi! Hoi! Muchahary! Juni! Mau sini! Đi! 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 Hey!
बिदि जायो नामा एकदम नखलि नुखाथारदों नोंबो गोसा संनांगौब्रा बिदिबालाय बोरै लाइक मोननांगौ बिदि जायो नामाब्रा एकदम अरिजिनेल खालाम नोंबो होखाथार एकदम थाव होना हो सौलायला खोमा सोबावबानो जासिगोन खोमा है मोसौ डाइरेक्ट सोरखौ सोर होदों नों होदों ना आं होदों मोजां खालाम बिदिबालाय बोरै लाइक मोननांगौ जाखो दे रिपिट रल एक्शन दे है होद आं सौजाला खोमालै एसे बोरैबा मोनो माथो सौजाबा बिदिखि जायो नामाब्रा गेजेर थांखाबायलै दसेल'सो खालामबावनांसिगौ देलाय रिपिट मोजां खालाम रल नोंसोर मा बिदिनो भिडिअ बानाय गोदाव सोराव थाबाय थासिगोन नामा नोंसोरो खामानि गैला नोंसोरो मोजां फरायना मोजां मानसि जानांगौ नोंसोरो जों दा सेंग्रा देरफुनाय मानसि नोंसोर मा आंगा गोदाव सोराव भिडिअ बानायलाबायगासिनो है नोंहालाय मा जादोंब्रा जोंहालाय जोंनि गोसो बायदिसो बानायदों दा आंनि खोथाखौथ' मानिखाया नोंसोरो थाल लालायबावा आंखौ नायगोन नोंसोरखौबो उनावसो मोनथिगोन आंखौथ' थाल लाखायानो नायगोन नोंसोरखौबो नायगोन नायगोनलै नोंसोरखौबो नायगोन नोंसोर जाखायालै खामानि गैया थांलै थां गावहाथ' जेरावबो उदायखायानो दे रल एक्शन दे जिबुनि स्ने दिदोम मा जाखो बेलाय माथोबो होलांदिया दिदोम मा जाखो नोङो रथलाय मा जाखो नोङो दिदोम मा जादों जों सानैजों जेसेबां मोजां मोनलायदोंमोन जों सानैनि गेजेराव आरो सोमोन्दो जेबो थानाय नंला मानोना मोनसे समाव आरो जों सानैनि सोमोन्दोआ बिदा बिनानावनिसो मा मानो गाबबाय थादों नोङो आफा नोंसोर मानो एफा गिदिर बाथ्रा खोमा दोननाय मारै मिथिगौ बे बाथ्राखौलाय जारिमिनखौ मिथिखाबालाय मानोथो गाबबाय थाखो
Samthai stabdeng, samthai stabdeng. रायखरसो नोङो फाग्ला आया दे अ आलि थेबलायदों अ माबा जान्थिखौ थेब नोंसा न'खरा बारा मोजां नङा आं बाहायनानै जाग्रा गोजा जेलामाव सोना होनांगौ इमानि मोनसे दिमलाय बरा फाग्ला बिसोरसो जाया मालायनि जिरायनायखौ